गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बेटियानि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ चिरां जिल्ला बिजननि ससियेल फरेस्ट्रि तामिनबा मिनि ज' दावबायफैदों। बेवहाय गोबां दावबायारिफ्रा दावबायफैनो हानायनि राहा खालामनो हायो होनना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंदों। बेरायहैनाय बुब्लियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मुर्शि धनन्जय बसुमतारी, एमसिएलए मुर्शि प्रदीप कुमार बायन आरो बारग' एमएलए मुर्शि कमलसिं नार्जारी बिथांमोनाबो लोगोसे दंफायोमोन। चिरांनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव गुबुंले थासारि जाथायनि सायाव एबसुआ गोख्रों हेंथा खालामदों। बाथौ खेराइ फेमिलि रिजर्ट चम्पाबतियाव खेबफ्रोम सुनिबार आरो रबिबाराव डीजे प्रग्राम खालामनाय, बैसो जायै लाइमोनफोरनो निसा मुवा फाननाय आरो रिजर्ट सिङाव समाज बेरेखा हाबा मावनो गनायथि होनायनि हेंथायै राहा लानो चिरां जिल्ला एबसुआ बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि हेंथायै चिरां जिल्ला बेंगिरि आरो जिल्ला पुलिसनो अजदलाइ गथायदों। लोगोसे चिरां जिल्ला एबसुआ बेनि सायाव खौरांगिरि मेलबो खुंफुंदों। बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव सुनिबार आरो रबिबार स्पेशल प्रग्राम एबा नायथावै थासारिया सोमजिथायोब्ला सोमावसारगोन होनना जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु कुमार मुसाहारि बिथाङा बुंथियो। सिमेन्ट सापरि दिमु दैमानि सायाव दालां बानायनानै होनांगौनि हाजार हाजार सुबुंफ्रा हरसिखावनाय हाबाफारि लादों। 5,000निबो बांसिन रायजोफ्रा गोमसारहोदों दिमु दैमानि सायाव। भारत उदांस्रि 75 बोसोर जानायनि उनावबो भुगिनो गोनां जादों सिलाकोटे पन्चायतनि खमैबो 40 गामिया। मख'नो गोनांदि 515 नं राजा लामानि साब सेन्टारनिफ्राय सिमेन्ट मोखां सप्ता हाथाय कलि हाथायसिम थांग्रा लामा गिबि मन्थ्रि गामि लामाजों थांनाय दिमु दैमानि साजों दालां गैयैनि रायजो राजा आरो फरायसा फरायसुलिफ्रा गिथाव बाथाव जाथायजों भुगिनो गोनां जादों। दिनै 40 गामिनि मानसिफ्रा ज' जानानै दिमु दैमानि सायाव दालां नांगौनि हरसिखावनाय हाबाफारि लायो। हाबाफारियाव दालां नांगौ, दालां गैयाब्ला भट गैया बायदि बायदि स्लगानजों सोमावसारदों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजननि 842 नं दाङाइगाव गुदि फरायसालियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ नायगिदिंहैदों आरो फरायसाफोरनि सोलोंनायनि थासारिखौ नायबिजिरनायजों लोगोसेनो फरायसालिनि बिथाखौ नोजोर होनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङोदि बिटिआर सोरखारा सोलोंथाइनि गुनखौ दावगाहोनो आरो बिटिआरनि गासै फरायसालिफोरनि बिथाखौ मोजाङै गायसनना होनो थाखाय अरायबो गोसो बाउसोमनानै खामानि मावनो थियारि। UPPL दोलोनि गेजेराव गोरोबलायै दुंहाव थासारि दोलोनि मावथिखौ गुन्डा लागायना बुहोनायनि अजद सिखारदों। UPPL दोलोनि मावथिखौ UPPL दोलोनि दैदेनगिरि थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गुन्डा लागायना बुहोदों होनना दोलोनि मावथिफ्रा गोख्रों अजद होदों। गोहोखौ लानानै दावराव खालामग्रा राकेश ब्रह्म बायदि दैदेनगिरिखौ जोंनो नाङा होनना UPPLनि मावथिफ्रा खुद्रिसारदों। मुसलपुराव सोमजिदों UPPL दोलोनि गेजेराव एना एनि थासारि। राकेश ब्रह्मआ रायजोजों गोरोबना खामानि मावाखै। राकेश ब्रह्मआ दोलोनि मान सन्मानखौ जाजोब्बाय आरो गोबां अजदखौ जाबसिनदों। बिजनी मिउनिसिपेल बर्ड आरो दुर्गा फुजा कमिटिनि मावफुंगिरिफोरजों मोनसे सावराय मेलाव प्रमद बर'आ मासिगिरि हिसाबै बाहागो लायो। बे बोसोरनि दुर्गा फुजाखौ गोजोनै आब्रुथि गोनाङै आरो गाजा गोमजा गेदेरै खुंनायनि सायाव लानो गोनां राहाफोरनि सोमोन्दै सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जोबोद गोजोनथाव खौरां, बर' फिसानो बान्था गथायदों। आसाम पुलिस जवान अर्जुन बसुमतारिनो साबसिन उत्कृष्ट बान्था। क'क्राझार जिल्ला बनरगाव खाग्राबारि गामिनि थागिबि गोबाव समनिफ्रायनो पुलिस बिफानाव साख्रि मावबोनाय क'क्राझार जिल्लानि बनरगाव खाग्राबारि गामिनि आसाम पुलिस जवान अर्जुन बसुमतारिनो निउज 18 आसाम नर्थ इस्ट टिभि चेनेलनिफ्राय साबसिन उत्कृष्ट आसाम एक्सलेन्ट एवार्ड 2022 बान्था गथायो। आसामनि राजधानि गुवाहाटी नोगोरमानि रेडिएसन ब्लुआव खुंफुंनाय निउज 18 टिभि चेनेलनि मोनसे मेहेरगोनां हाबाफारियाव आसामनि मन्त्रि बिमल बर'आ अर्जुन बसुमतारिनो साबसिन उत्कृष्ट बान्थाखौ गथायो। मख'जाथावनादि गोबाव समनिफ्रायनो आसाम पुलिस बिफानाव जवान महरै खामानि मावबोनाय अर्जुन बसुमतारिया गावनि मावनां समखौ आब्रुथिजों मावबोबाय थादों आरो आथिखालावबो मावगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। मोनसे गोजोनथाव खौरां, सोरबाफोर सानाय सुनाय, गान्थि जरा, हारा रोदा, साइनास, पेरालाइसिस बायदि बायदि देहा सोलेरनि जेंनाजों भुगिना दंबा नोंथांमोननि थाखाय बे समाव मोनसे मोजां खौरां। जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि साहा 5 किल'मिटार जानथाय बर' बाजार टिडि ब्लक साखाथियाव आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो हागोन, जेराव खम खरसायावनो गोबां सुबुंफ्रा मोजां फिथाइ मोनगासिनो दङ। जुदिअ नोंथांमोना बेफोरबायदि देहानि जेंना दङब्ला थाबैनो आंनि 7086858977 बे मबाइल नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार सहरनि गोदान फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ना फिसिग्रा बिफानाव बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों लोगोसे मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया 2021-2022 बिथांखिजों सानै ना पाइखारि बिमला प्रसाद बसुमतारी आरो कुनिता गोरा नार्जारनो बरफ गोनां ना रोगाग्रा फेन राननानै होयो।
खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुङो दि क'क्राझार जिल्लानि उनाव ना फालांगिरिफोरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआरनि गंफ्रोमबो जिल्लायाव ना रोगाग्रा फेनखौ राननानै होनाय जागोन होनना। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।